बिथांमोना जोंखौ फाइनान्सियेल सापर्ट खालामदों आरो आनन्दा फिट बिथाङाबो जोंखौ भाषा रोङाबाबो जोंखौ सिअ'बिजोंबो फोरोंदों बिनि थाखाय जों बहुद धन्यबाद आरो आं सानदों जे उदालगुरि फार्मार्स क'पारेटिभ ससाइटिया रायजोफोरनि अनसायनाय निस्सय मोनगोन होनना आसा खालामो आरो जि जिनिसफोर जों बानायदों बेखौ रायजोफोरा जोंखौ अनसायगोन आरो जोंनि जिनिसफोरखौ बायगोन बायबोला जोङो आरो आगानसे स्टेपआव गोजौआव थांबावगोन लोगोसे जोंनि बिटिआर आरो अखम ओनसोला गोजौआव थांगोन आरो लोगोसे जोंनि आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम नै बियो आं जोबगोन होननानै सानो आरो बेवहाय जों नुदों बांसिनानो महिला आइजोफोर जायफ्रा दंहाय हाउसवाइफ जाना थायो बिथांमोननि थाखाय रांखान्थि खामायनायाव मोजांसिन जागोन होननानै आं सानो बेखौ जोंजों डाइरेक्ट लानो हागोन आरो जोङो बे जायफ्रा जे दा सोलोंबाय बिसोर जाबाय ट्रेनार जासिगोन बिसोरो माने बिथांमोना बिभिन्न बिटिआर ओनसोलावनो बा अल अखमावनो जों हाबगोन होननानै जों सानो जोंहाथ' बिदि नङा जों माने आनलिमिटेड जोंनि गेजेराव जागोन जेसेबांखिनि प्रडाक्टिभिटि बानायगोन बिथांमोना बेसेबांनो पेमेन्ट मोनगोन आरो बिसोर मोनसे माने कन्ट्रेक्ट सिस्टेमाव जागोन बेफोर जिनिसा जेसेबांखिनि बानायगोन बेसेबांनि सायाव बिथांमोना पेमेन्ट मोनगोन आरो बेखौ जेसेबांनो रायजोफ्रा जोंनि थालिरजों बानायनाय जितु महिलाफोर गाननाय जिनिसखौ अनसायगोन बा बायगोन होमब्ला जोङो बांसिन गोजौआव थांनो हागोन होननानै जों सानो आरो लोगोसे जोंखौ बिटिआर सरकाराबो जाहाथे फाइनान्सियेल सापर्ट खालामोबा आरो गोजौआव थांबावगोन आरो लोगोसे जोंखौ मार्केटिंनि बेलायावबो जुदि बिथांमोनाबो जोंखौ सहाय खालामोब्ला आरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट जों बे मोननैखौल'सो सिनायदों बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामबा जों गोजौआव थांनो होननानै सानो बेवहाय मोननै सेक्टराव बाहायबो गार्लसबो हागोन बयसबो हागोन खिन्थु आं नुनायावबोला हौवा मानसिफोरा जिरायथाबनानै खामानि मावनाया एसे सुबिदा नुहुरो हानाय नङा दां साननानै लादों आरो खिन्थु हिन्जाव माहारियाबो हले हागोन होननानै आं सानो जों बेखौ हलसेलावबो हरगोन आरो जोङो दायो जों गला बनायनो थांगासिनो दङ एन्ड रिसेन्टलि जोङो बे उदालगुरि माने बाजारावनो जों मोनसे गला लागोन आरो बे गलायावहाय जोंनि जितु उदालगुरि फार्मार्स क'पारेटिभ ससाइटिनि जितु प्रडाक्टफोरखौ जों बेयावनो फाननाय जागोन जों दायो लाथ'वाखै खिन्थु नैबे पिडिएफ होननाय मोनसे जायगा दङ ट्रेनिं इनस्टिटिउट जायगा बेयाव दायो जोंखौ बर्तमान लोगो मोनगोन आरो नङाब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबाबो मोनगोन मोजां नांदों माने जोङो बेफोरबायदिखौ नुफेराखैमोनबो उदालगुरियाव माने जोंनो दायो अबिनाश सारा जोंनो थाखाय बेबायदि सोलोंथाइखौ मोनहोदों बेबायदि मोजां खाबुखौ मोनदों जोंबो दिनै सोलोंनो मोनदों नै मोजां खिराबो बानायदों आसानबो बानायदों आरो मालाबो बानायदों आरो ओमफ्राय दायो नै जों गोबां सोलोंबाय थादों मोजाङैनो दा सोरबाफोर सोलोंनो गोसोबाबो दंबावो आरो दा नै बेफोरबायदिबो मोजां खिराफोरबो मोनदों आरो दायो आচ্ছা बे बुस्थुखौहाय दिनै नोंथांमोना जों नुनो मोन्दों गावनि मेगनजोंनो थालिरनि बिगुरजों बनायदों थ' बेखौ बनायनायाव जेबो गोब्राब जायाखै गोब्राब जायाखै इजि जोबोद मोजां आरो बानायनो जोंथ' सानोमोन आरोना खिराफोरखौ बोरै बनायो मारै बनायो दा जोङो मेगन देखादों नुबाय आरोना इजिथार आरो मोजां जोबोद मोजां मोनदों दा नोंथांमोना गावनि हाथजों बनायनानै गाननो मोन्दों माबायदि नांदों दा गाननो मोजां नांदों मोजां नांदों दा नै बेफोरनि प्राइसआबो 150 लागोननो 150 दा बेफोरबो नै प्राइसआ मोजाङानो जागोन समायना नुदोंना मोजाङानो दा बेजों लोगोसे नोंथाङा दिनै बेयाव जि मावनो हादों नोंथांमोना उनाव अन पे सेलारि जालांगोन नामा दरमा सिस्टेम जालांगोन नामा अबिनाश सारनि आन्दारावहाय जागोन दा ओरैनो बेसेबांसो सुबुं दं नोंथांमोना बेयाव बेसेबांसो महिलाफोर दं दायो 50 जनसो जानो हागौ आरो 50 जनसो आচ্ছা बाहेरायाव दंना बेजों लोगोसे दा नोंथाङा दिनै उदालगुरियाव बेबायदि गोबां सुबिदा होबाय अबिनाश सार दैमारिया जिबायदि जोंनि ओनसोलाव गैफेरामोन लाइमोनफ्रा गोबां बेखाराव दंमोन दिनै बेबायदि मोनसे सुबिदानि थाखाय नोंथाङा माबायदि हामलायनायखौ जासिनो सानो मोजां हामलायनाय आरो बेबायदिनो गोबां सोलोंथाइ मोनबावथों जोंबो बिदिनो मोजाङै बिदिनो जोंबो आरो सोलोंनो मोनबाय थाथों बेबायदि खामानिखौ जोंबो आवगायलांनो हाथों जोंबो गोरिब मानसि बेफोरावनो जोङो बेस्थ' जानो हायो आइजो हिसाबै बेखौनो बुङो आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनबाय बेयावहाय केरेलानिफ्राय फैनानै आनाना फिट चेन्नाइनिफ्राय फैनानै बेयाव तामिलफ्रा फोरोंफैदों दा बेयाव मा फोरोंगोन बिथांमोना नोंसोरखौ दा जोंखौ फोरोंनाया नै खिरा आसान फोरोंदों ओमफ्राय आरो कार्पेट होरि फोरोंगोन ओमफ्राय माला फोरोंदों दा जोंनो थाखाय जि हिन्जावफ्रा गहेना गानो बेफोर गासैखौबो फोरोंनानै गालांगोन आरो बिथांमोना दा जोङो नै बिथांमोनजों जेबो भाषा रोङा बिसोरनिखौ जोंबो बुजिया जोंनिखौबो बिसोर बुजिया दा जों एक्टिंजोंनो दा जों नै बेसेबांखिनि रोंनानै दङ आरो मोजाङैनो बेखिनिखौ रोंनो थाखाय खैदिन टाइम बा बेसेबां टाइम लाखो बा खैदिन लाखो माने जों नुनायावनो रोंबाय बेसेबां सम लाखो रोंनायाव बेसेबां सम माने 10 मिनिटफोरावनो रोंदों आरो ना बारा गोबाव लायाखै मेमा जोंनो खिथिना होदो इदि होननानै ओमफ्राय जों बेखौ बानायदों आरो थालिरनि जिदुंजों खुन्दुं दा ओरैनो खैदिनसो ट्रेनिं होगोन होनना बुंदों
साननै साननै साननैयाव जों दा नै 10 मिनिट 5 मिनिटआवनो रोंबाय आरो ना इदि मोजां दे